ओइ बाबु ओरैजाय फैलाय रय थांगौ मा जाखाय मानो लिंहरदों आंखौ आइ आफाया मानो न'आव फैथारा खोनासं फिसा सानसेखालि समावनो ओमफाया ओइ बिमा ओरै फैलाय आयै बाबु बिफा मा जाखो बिफा नों आंखौ मानो गारलांखो थांखांनाय बाथ्राफोरखौ गोसोआव दुखु दालासै आइ आं गामियाव एसे बेरायहैनि फिसा थाब फै आयै ओरै फैलाय थांगौ फिसा मा जाखो फिसा आयै आं सासे सेंग्रा मोजां मोनबाय नों गनायगोन ना गनाया आंहा नोंनि अनगा सोर दं फिसा नों जेराव गोजोननाय दं आंहाबो बेयावनो गोजोननाय आयै बे सेंग्राया रावबो नङा बै जिलापारा गामिनि आयंनि फिसालासो मा बे गैजारोङिनि फिसाखौ आं माब्लाबा गनना लानो हानाय नङा अबाव थांनो सोमखोर एथुन बेरायफैदोंमोन नोंलाय बहा थांनो नोंखौनो लोगो हमनो फैदोंमोन थाव होनबा बिफां सायनायाव नोंसोर गबावगो
थांनोसै थ' थांदो होमबा समायना जागोन दे bihamjw bihamjw mau tolong जाखो माथो आफासोलाय फै जेरै फै जेरै फै आफा जागोन दे फिसौजोंसो माबा बाथ्रा रायलायनो फैदोंमोन आङो गैया बियो बेरायनो थांनायानो फैयाखै फिसौआ बै जिलापारानि सोमखोर होननायजोंसो लाइन मारिगासिनो दंमोन बिहामजो दै मोनलोंगोन नामा र' मोनलोंगोन लायनि दासो होजासिगोन नै आफा दैया दे होमबा बिहामजो आं थांसै दै दे आफा र' फैथोंल' बे सालिया आं लोगोनावसो बेरायनो थांदोंमोन आं जेबो मिथिया बे सेंग्रानिफ्राय गोजान जा ना सोमखोरखौ लोगो हमनो थांदोंमोन नों आंनि मान सनमान जाजोब्बाय सालि फिसा मा जादों मानो सिरि आयै आं सासे सिख्ला मोजां मोनदोंमोन हा फिसा इसिबां मोजां खौरां हा बबेनिथो जागोन आंना बिहामजो जागोन नालाय मोजां नङा आयै खौराङा गाज्रिसो आइयै आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो बे सिख्ला न'खरा जोंहानि बायदि गोरिब न'खर नङा आइयै हे सोर जोंनि खाफाला मानो बिदि जाखो थां आफा मोनाबाय उन्दुहैदो जागोन दे आयै आङो गामि दसे बेरायना फैनि थाब फै फिसा बोथोराबो बारा मोजां नङा जागोन दे आयै आं लोगोनाव दसे बेरायना फैनि थाब फै फिसा जागोन आयै हेलौ नोंथां आंनो मोनसे खामानि मावना होनो हागोन ना
बस दिनै जों खामानि जाला नामाब्रा जागोन र' जागोन बिमाफोर र' दसे सिरि थाथ' आं मावनाय जेबो खामानि गैया बुंदोल' मा खामानि हेलौ जागोन नाथाय राङा रेडि खालामग्रोनांगोन जागोन नोंथां रांखौ दा सिन्था खालाम दे बिदिब्ला फनखौ दोनथ'नोसै जागोन दे खोनासं गाबोन बै जिलापारानि सोमखोरखौ गाबज्रिहैनांगौ जागोन दे बस जागोन दे बस थौदो ओइ नै दाउथु जराफ्रा थौदो सोमखोर थांनोसै न'आव थौ होमबा समायना थांसै सोमखोर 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 सिखारना सोमखोर हगार आंखौ पाप्पिफोर जाला गलामायसो साला सोमखोर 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 आयै सोमखोरखौ बासायना सोमखोर आयै फिसा मा जाखो नोंखौ सोर मा खालामना हरखो आयै फिसा थौ फिसा सिखारदो न' सिङाव थांनोसै गोदो नोमफायाबो सुथुरफोरजों बेबायदिनो सिथार जाबाय दा नोंबो बेबायदिनो जाबाय फिसा आयै नों जोबोर गिदिर गोरोन्थि खामानि मावबाय सिरिथा सालि नों बेफोरखौ जेबो मिथिया हेलौ सोमखोर आंखौ लांफैदोल' ना दानो आं मिन्थिया सोमखोर आंखौ लांफैदोल' नाथाय समायना जों जाबाय गोरिब न'खरनि नोंसोर जाबाय धोनि न'खरनि हेल' आयै आं बे न'आव दान्दिसेबो थाला सालियाव थाङो नायगोन बिमाखौ नांगौना नाङा नाथाय समायना जागोन दे समायना आं थांगासिनो दं आइ दै थिंखियावनो होबाय ओइ साला मा मोनदोंलै साला है हैया
बस सिखारदो आइदै जों सानैजों लोगोसोलै र' आइदै माननायावनो होबाय सोमखोर नों आंनि थाखायनो जोबोर थ' खस्थ' थांसै मोननांबाय। समायना। आयै ओरै फैलाय समायना बे जोंनि आइ। जागोन दे फिसा। थां फिसा बिहामजोखौ लांदो सिङाव। जागोन आइ। हे सोर आंनि खाफाला जोंबाय। न'आव सोर दं ओंखारबो? सिनायनो हायासै आङो सोर जाखो बिनानाव? ओरै ओंखारबोलाय बाबु। फिसा बियो सोर जाखो? आयै नों बेवहाय? आयै आं अराय समनि थाखाय सोमखोरजों रायजो जानो फैबाय। मा बुंखो नों फिसा? आयै आं न'आव थांनो होननानै फैबाय। आंखौ निमाहा होदो फिसाफोर। जाबाय जामायजो गोरोन्थिया जाखायो। फैदो जामायजो सिङाव। जागोन दे फिसा। जिउ गोलाव जाथों फिसाफोर। फै फिसाफोर जों बयबो गोदान संसार जादिनि।